खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गसाइगावआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव लाइमोन सिख्लानि जिउ खहा। आसामनि कुर्चुकआव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि दुम्रुगुरि ओनसोलाव रबिबारनि फुङाव दुखुनांथाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोन सिख्लाया जिउ खोमानो गोनां जायो। बुथारजानाय फुनजा मुसाहारि मुंनि सुबुङा सासे फरायसा आरो सपन मुसाहारिनि फिसाजोमोन। जायगानि सुलुंनि बायदिब्ला मैदेरा बिथांजोखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांजोआ जायगायावनो जिउ गोमायो। बे दानाव बे ओनसोलाव नैथि गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय। बेनि सिगाङाव 13 फेब्रुआरियाव बनागाव गामियाव बेबादि जाथाया सत्यबती बसुमतारी मुंनि सासे बैसोगोरा आइजोआ जिउ गोमादोंमोन। थागिरिफोरा ओनसोलाव मानसि मैदेरनि बांलांनाय दाङाबाजिनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोनहा अजद होदों दि गले गले जाथाय जाबाय थासेयावबो बिबानगिरिफोरा रायमना हायुङारि पार्कनि खाथि खाला रैखाथि राहाफोरखौ साबसिन खालामनो थाखाय गोख्रों राहा लायाखै, जेनिफ्राय मैदेरफोरा गले गले आदार नागिरनानै थाङो। जायगानि सुबुं समाजफोरा आरोबाव दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो आरो मैदेर जाथावना ओनसोलफोराव थाग्रा गामियारिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाबैनो आखाय होनो दाबि खालामबाय थादों। नैथि खौराङाव दङ आसाम बिजिरसालिया पक्स' केसआव सासे सुबुंखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि पक्स' मरिगावआ मरिगाव पुलिस थानानि केस नं 440/2023 जों लोब्बा थानाय भारतारि साजा आयेन आइपिसिनि धारा 376(3) नि सिङाव अमर मण्डलखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। मानगोनां उफ्रा सत्र बिजिरगिरि एन.ए. आहमेदआ 2024 मायथाइनि केलेन्डारनि पक्स' केस नं 07 आव दायनिगिरिखौ धारा 376 आइपिसिनि सिङाव दायनिगिरि हमनानै दायनिगिरि फोसावदोंमोन। 20 बोसोरनि साजानि अनगायैबो मण्डलखौ 10,000 रां जरिमाना होनो बिथोन होनाय जादों। जरिमाना होनो हायाब्ला आरोबाव 3 दाननि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। बिजिरसालिया बेखौबो बिथोन होदोंमोन दि दायनिगिरिफोरजों सिगांनिफ्रायनो न्यायारि बेंथेयाव थाखानाय सम बोसोरसे 2 दान आरो 18 सान दायखान्थि आयेन सिआरपिसिनि धारा 428 नि सिङाव साजानि बेरेखायै थि खालामनाय जागोन। मरिगावनि जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरिनो मोनसे नेमखान्थियारि वारेन्ट जारि खालामनाय जादों, जेराव बिसोरखौ दायनिगिरिखौ हमनानै लानो आरो आयेनारि राहा बायदियै साजाखौ मावफुंनायखौ रोखा खालामनो बिथोन होनाय जादों। बे राया उन्दै गथ'साफोरनि हेंथा दायफोरनि सायाव न्याय बिफाननि गोख्रों गसंथानायखौ दिन्थियो आरो पक्स' आयेननि सिङाव न्यायनि थाखाय रादाय होनायखौ गोख्रों खालामो। थामथि खौराङाव दङ हाग्रा बिफानआ पर्बतझरायाव हाग्रा बिफाननि अपारेसनाव बेसेनगोसा दंफां जब्द खालामदों। हाग्रा बिफानआ समबाराव पर्बतझरायाव मोनसे माराथन अपारेसनाव बेसेनगोसा दंफांनि ट्रांक जब्द खालामो। हाग्रा बिफानआ बे अपारेसनाव आयेन बेरेखा बालाजों बुंफबनाय गारिफोरखौ जब्द खालामनाय जादों होन्नाबो मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्लानि पर्बतझरा हाग्रा खोन्दो मावख'नि दिप्लाइ ओनसोलारि हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव हाग्रा बिफानआ दामोदरपुर हाग्रा ओनसोलाव पेट्रलिं होनाय समाव गोबां बिबांनि सालार खुन्दा आरो आयेन बेरेखायै लाबोनाय बलेर' गारिजों लोगोसे गंनै इ-रिक्सा आरो गंसे आयेन बेरेखायै लाबोनाय बलेर' गारि हमनो हायो। जब्द खालामजानाय बलेर' गारिनि अनजिमाया AS17B7573। दंफां माफियाफोरनि मोनसे बाहागोआ दिप्लाइ हाग्रा ओनसोलनिफ्राय साल बिफांफोरखौ फालांगि खालामबाय थानाय समाव आखाइजों दंफांखौ जब्द खालामो। नाथाय हाग्रा बिफान फैनायनि मुङाव दंफां माफियाफोरा खारखोमालांनो हादोंमोन। हाग्रा बिफानआ आथिखालाव दिप' ओनसोलारि हाग्रा मावख'आव गंनै जब्द खालामजानाय सिखावै लाबोनाय दंफां आरो इ-रिक्साफोरखौ लांगासिनो दं आरो नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिया आसामनि साहा दोरोङारि नेरसोनखौ साहा फानग्रा महरै गावनि सिगांनि समफोरजों सोमोन्दो दं होन्ना बाख्नायदों। गाहाय मन्थ्रि मदिया गावखौ सा-सानजा हारिमु ब्रान्ड एम्बासाडर फोसावदों।
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया समबाराव गुवाहाटीआव एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मानि समाव झुमुर बिनन्दिनि हाबाफारियाव आसामनि साहा दारिमिनजों गावारि सोमोन्दो बाहागो लादोंमोन। मोनसे गिदिर सुबुं थुबुरखौ बिबुंथि होनानै मदिया सासे साहा फानग्रा महरै गावनि सिगांनि बोसोरफोरखौ गोसोखांदोंमोन आरो आसामनि 200 बोसोर गोजाम साहा दारिमिनखौ बाख्नायदोंमोन। साहा फानग्रानिख्रुइ साहानि मोदोमनाय आरो गाबखौ सोर साबसिन मिथिगोन, बिथाङा बुंदोंमोन। 8,000नि बांसिन मोसाग्राफोरा आसामनि साहा हारिसाफोरजों सोमोन्दो थानाय झुमुर सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंदोंमोन। मदिया 2023 मायथाइनि गिनिज वार्ल्ड रेकर्ड बिहुनि दिन्थिफुंनायखौबो गोसोखांदोंमोन आरो रायजोनि हारिमुआरि दिन्थिफुंनायनि थाखाय गावनि रंजानायखौ फोरमायदोंमोन। बिथाङा 60नि बांसिन हादोरफोरनि राजथान्दैफोरा बाहागो लानायजों आसामनि बांलांनाय मुलुगनां थाथायखौ नोजोर होदोंमोन। मदिया उनाव रां थिसननाय आरो जौगाथायखौ बांहोनानै एडभान्टेज आसाम 2.0 दिन्थिफुंनायखौ बेखेवदोंमोन होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौरांआव दङ BTCआ फिजिकेल फिटनेसखौ जौगाहोनो थाखाय गुदि फरायसालिफोराव गेलेमु हाबाफारिफोर लाबोदों। BTC सोरखारा गुदि फरायसालिफोराव गेलेमु सिनायथि होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सोरखारा गुदि फरायसालिफोराव देहायारि सावस्रिखौ जौगाहोनो आरो उन्दै बैसोनिफ्रायनो लाइमोन रोंग'थिफोरखौ फेदेरनो थाखाय गेलेमु हाबाफारिफोर जागायदों। BTC गेलेमु बिफान आरो सोलोंथाइ बिफाननि जुथायै दैदेननायाव बे हाबाफारिनि थांखिया गुदि थाखोआव गेलेमु जौगाथायखौ बांहोनाय। क'क्राझारनि तितागुरियाव खुंफुंनाय BTCनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि डाइरेक्टरेटनि सिङाव मावफारियाफोरनि थाखाय अरियेन्टेसन काम रिफ्रेजार कर्स बेखेवनाय समाव बे बाथ्राखौ फोसावो। BTCनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गोसो होनानै बुंदोंमोन दि बे हाबाफारिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गेलेमुफोरनि थाखाय मोनसे गेम चेन्जार जानो हागौ। गुबुन गुबुन गेलेमु आयदाफोराव सप्तायाव खेबसे फोरोंथाय जथुमफोर खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव सोमदोन मुसाहारि आरो डक्टर शैलेश कुमार सिंहजों लोगोसे गाहाय मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। द'थि खौरांआव दङ BTCनि मावफुं सोद्रोमा धारि सजल सिंहाया गसाइगावआव आबादारिफोरनि थाखाय दै जगायनायनि हेफाजाब माइक्र' इरिगेसन एमआइ रानदों। दै जगायनायखौ गोख्रों खालामनाय आरो आबादखौ जौगाहोनो थाखाय BTCनि मावफुं सोद्रोमा धारि सजल सिंहाया मैया गसाइगाव आबादारिफोरनो माइक्र' इरिगेसन एमआइ मुवा बेसाद आरो स्प्रिंकलार आरो ड्रिप दै जगायनाय खान्थि राननानै होयो। BTCनि आबाद आरो दै जगायनाय बिफाननि बानजायनायाव मावफुंनाय मोनसे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि आबाद सिंचाई योजना PMKSY नि सिङाव बे राननायखौ खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया दैनि आखा-फाखाथिखौ जौगाहोनाय, आबादारिफोरखौ हेफाजाब होनाय आरो ओनसोलाव आबादारि दिहुनथायखौ बांहोनाय। गोदान मुगानि दै जगायनाय आगजुफोर होनानै BTC सोरखारा साबसिन आबादनि दिहुनथाय आरो अरायथा आबाद मावनाय आदबफोरखौ रोखा खालामनो नाजादों। आबादारिफोरा बे आगानखौ बरायदोंमोन, साबसिन दै जगायनायनि खाबुफोर आरो आबादारि दिहुनथायखौ बांहोनायनि मिजिं थिदोंमोन। स्निथि खौरांआव दङ आसामनि जोनोम फोरमान बिलाइ थगायनाय, भेन्सार फोरोंगिरिखौ नंखाय रेकेटआव हमदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। आसामनि बेलासिपारानि सासे भेन्सार फोरोंगिरिखौ थगायसुला जोनोम फोरमानलाइ होनायनि दायाव हमनाय जादों। धुबरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा आयेन बेरेखा खामानिखौ मिथिनो मोनो आरो थाबैनो हुसेन मुंनि दायनिगिरिनि बेरेखायै अजद होयो। बेनि उनाव पुलिसआ बे आयदानि सायाव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला हुसेनआ जोनोमनि फोरमानलाइफोरखौ गनायथि गैयै जारि खालामनायाव लोब्बा दंमोन, जाय खाख्रि थगायनाय आरो सोरखारि रेबगान्थिखौ बाहायनायनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदोंमोन। बे आयदानि सायाव धुबरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि गोरायुं डक्टर अंकमणि सइकियाआ बुङो दि बे थगायनायनि आन्दोआव मोनसे गिदिर रेकेट थानो हागौ। बे फोरमायनाया नायबिजिरनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बिबानगिरिफोरा दा दलिल जाख्ल'नायाव लोब्बा थानाय गुवार नेटवार्कजों जाथावना लिंकफोरखौ नायगासिनो दं। आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा थगायनायनि बिबांखौ थि खालामनो आरो गोबां सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेखौ थि खालामनो थाखाय केसखौ मोजाङै नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया मावख'आरि डकुमेन्टेसन बिखान्थिफोराव गोरासिन नेमखान्थिफोर आरो नायदिंनायनि गोनांथिनि सायाव सावरायनायखौ जागायजेनदों। बिबानगिरिफोरा खोथा होदोंमोन दि नायबिजिरनायनि उनाव गोख्रों राहा लानाय जागोन।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।